खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउस 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जाथाय बङाइगाव आरो चिरांनि बर्डाराव थानाय एबा सिमायाव थानाय बे दंफां गिदिरा गुबुनानै गोग्लैयो आरो बङाइगाव आरो चिरांनि गेजेराव बे सिमायाव दंफां गिदिरा गुबुनानै थांलाय फैलाय हान्था मेलाखौ हेंथा सोमजिहोदों। जोबोर गिख्रंथावै बे दंफां गिदिरा गुबुदों। फुंनि 10 रिंगासो समाव बे जाब्रबथाया जानो मोनो। फुंनि 10 रिंगासो समाव नोंथांमोननो फोरमायबावदों जोंनि बड'लेण्ड निउस 24 नि खौरांगिरिया जाथाय जानायनि 2 मिनिटनि उनावनो बे जाथाय जायगायाव थांनानै जोंनिसिम रादाबखौ दैथायहरदों। नायलांदो नोंथांमोना। रादाब बुथुमनाय समसिम दासिमबो नाथाय बिफानारिनि सुबुंफोरा दासिमबो सफैथ'वाखै बे जाथाय जानाय जायगायाव। साननैसो अखा हाबाय थानायनि जाउनाव बेबायदि जाथाया जानो मोन्दों होननानै ओनसोलनि सुबुंफोरा बुंदों। रादाब बुथुमनाय समसिम बे जाब्रबथाय जाथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा एबा रावबो सुबुङा जखम जानाय खौरां मोननाय जाथ'वाखै। बड'लेण्ड निउस 24 नि खौरांगिरिया गिबि बे जायगायाव सहैनानै जोंनो बे रादाबखौ हरदों। नायदो नोंथांमोना माबायदि जाब्रबथायफोरा जानो हायो। बड'लेण्ड निउस 24 नि खौरांगिरिया जायगायाव थांनानै गिबि नोंथांमोननो दिन्थिनो लादों। नोंथांमोना नायलांदों माबायदि जाब्रबथायफ्रा जायो। अखा हाबाय थानायनि थाखाय बेबायदि दंफां गिदिरा गुबुनानै आरो नैबे नायदो बे जाबाय बेलासे समाव मैगं थाइगं फानग्रामोन आरो बेहाय नाथाय दिनै बे समाव फुंनि 10 रिंगा समाव बे जाब्रबथाय जानाय जायगा समाव नाथाय बे गैथ'वामोन। नाथाय थानायमोनब्ला मा जागौमोन आरो बेजों गोबां गारि मटर थाङोमोन। नाथाय अखा हाबाय थानायनि थाखाय एसे गेसें जानायाव खाफाला मोजां रावनिबो जिउ खहा जायाखै बा रावबो जाब्रबथाय बेहाय जानाय खौरां मोननाय जाथ'वाखै। रादाब बुथुमनाय समसिम नायदो नोंथांमोना माबायदि गिख्रंथावै दङ। नायदो नोंथांमोना बङाइगाव आरो चिरांनि गेजेराव थानाय बे लामा दोंसेयावनो माब्रै मोब्लिबारि लांनाय थार एबा मोब्लिब खुन्थिया गोग्लैसिननानै दङ आरो जोबोर गिख्रंथावै दङ बे जायगायाव। जुदि बेहाय मोब्लिबा दा फैयोब्ला मा जानो हागौ नोंथांमोना सानना नायदो। नाथाय दासिम नाथाय जेबो रावबो खहा जाना जाथ'वाखै। नाथाय इलेक्ट्रिसिटिनि बिफानारि सुबुंफोरा दासिम सफैयाखै। बेहाय इलेक्ट्रिसिटिखौ दानथ'नाय जाबाय। दा बेहाय मोब्लिब गैथ'वा। नाथाय बिफानारि सुबुंफोरा दासिम सफैथ'नानै बोखांनाय राहा लाथ'नाय जायाखै। मानो होनोबा जोंनि खौरांगिरिया जाथाय जानायनि 2 मिनिटनि गेजेरावनो बे जाथाय जायगायाव थांनानै जोंनो बे रादाबखौ दैथायहरदों। गिबि थाखाय बड'लेण्ड निउस 24 आ नोंथांमोननो दिन्थिनो लादों माबायदि बङाइगाव आरो चिरांनि गेजेराव थानाय बे दंफां गिदिरा गुबुनानै हान्था मेलानि राहाखौ माबायदि खहा खालामदों बा थांलाय फैलाय राहाखौ होबथाना दोनदों। लोगोसे खाथि खालानि सुबुंफ्रा गिख्रंथाव जादों बे जाथायनि जाहोनाव। जाथाय जानाय समसिम दासिमबो नाथाय बिफानारि सुबुंफोरा सफैथ'वाखै। रादाब बुथुमनाय समसिम नाथाय बिफानारि सुबुंफोरा सफैनायाखै आरो बे दंफांखौ बोखारनायनि राहा लानाय जाथाराखै। दासिमबो लामाया ब्लक जानानै दङ। जोंनि बड'लेण्ड निउस 24 नि खौरांगिरिया गिबियैनो बे जायगायाव थांनानै बे रादाबखौ बुथुमनानै दैथायहरो। बड'लेण्ड निउस 24 आनो गिबियै दिन्थिजेननाय बे रादाबखौ नोंथांमोना नायलांनो हागौ। जोंनि खौरांगिरिया बेखौ फोरमायहरदों दि बे जाथायनि उनावनो मोननैबो लामानिफ्राय ब्लक जानानै दङ। मोननैबो लामाया होबथाजानाय जानानै दङ। गोबां सुबुङानो थांलाय फैलायनि थाखाय होबथाजादों। नोंथांमोना बड'लेण्ड निउस 24 खौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब। नोंथांमोननो आपडेट निउसनि थाखाय जोङो जेब्लायबो थियारि जानानै थायो। बेबायदिनो बे जाथायनिबो आपडेट निउसखौ नोंथांनो होबाय थागोन। बेनि थाखाय नोंथांमोना बड'लेण्ड निउस 24 खौ साबस्क्राइब खालामनानै ला। रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।